फैयै फैयै जोंनिया दा नै जोबथि शुटिंआव आगान होफैबाय बेनो जोंनिया जोबथि शुटिं जागोन नै आंजों लोगोसे दङ जोंहा एमटि नार्जारी बिथांखौ बयबो सिनायजोबखायो ससियेल मिडियायाव जायखिजाया बेखौल' बुंसिगोन नोंथांमोना सापर्ट खालामदो अनहरदो जेरैबायदि आंखौ अनो बेबायदिनो मानो होनोब्ला जों बायदिनि थाखाय बियो गिदिर माने बहुत गिदिर खामानि आरोना बेनिखायनो ओंखायनो गावनि बर' हिसाबै साननानै सापर्ट खालामदो बेखौ आं बयनिसिमबो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन जोंनि नैबे दा सोलिबाय थानाय शुटिंनि मिउजिक भिडिअखौ आंनिनो इउटिउब चेनेल फुंबिलि अफिसियेल होननाय इउटिउब चेनेल दं बेयाव नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय साननैसो उनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन बयखौबो नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ नैजों दं जोंहा फंबाय करियोग्राफि लोगोसे डाइरेक्सनबो बिनो खालामो गासै जोंनि मिउजिक भिडिअनि मोसानाय स्टेप जिखिनि एक्टिंफोरनि जिखिनि दङ बेखौ बिथाङानो जोंनि नैबे बिथां फंबायानो होजोबदो नोंथांमोना सोरबाफोर जुदि नांगौबाथाय बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन बिथाङा बयबो मिथिखायो थेवबो आं खोथाबावबाय खायसे मिथियैबो थानो हागौ बिथाङा फंबाया फंनैसो बुंना होदो नोंथांनि सोमोन्दै भिडिअआथ' मोजां जागोन बायदियानो मोनदो जों नाजागासिनो दं मोजां खालामनो आरो जि खालामदों आं मोजांखौनो नुदों आरो बिथांमोना माने सानैबो फार्स्ट टाइम जाहैबाय एबारसो ब्लग खालामो माने कभार भिडिअ खालामाखैमोन आरो एबार फार्स्ट टाइम खालामदो एसेथ' गोनो गोथो जादों बाट नांनाय बायदि मोजांखौनो खालामदों आंनि नुनायावथ' मोजां जागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन भिडिअखौ बयबो नायबानो जाबाय आरो सापर्ट खालाम थेंक इउ फंबायनिसिम दिनै फार्स्ट टाइम आरो ना आङो मोनसे मिउजिक भिडिअ शुटिं बानायनो नागिरदों आं बिदि दिनैसिम मोनसेबो बेबायदि केमेरानि सिगाङाव बा बेबायदि भिडिअ शुटिं खालामफेराखै बेनिखायनो गोसोआव एसे हागोन हाया एसे डाउट दं थेवब्लाबो आं कनफिडेन्स लानो नागिरदों नाजानो नागिरदों जेसेबां हायो आं एसेबां नाजानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो साबसिनख्रुइ साबसिन खालामनो नाजागोन आङो फार्स्ट टाइम कभार भिडिअ बानायग्रोनो नागिरदों बे कभार भिडिअनियाव आं जास्ट आंनि निजिनि एक्टिं एक्सप्रेसन बेखौ आं केमेरानि सिगाङाव लाबोग्रोनो होदों जिहेतु आं फार्स्ट टाइम आं बिनि सिगां मोनसेबो भिडिअ बानायफेराखै नालाय आं जागोन जाया साननानै माने आं फार्स्ट टाइम ओरैनो माने मिउजिकखौ कभार भिडिअ बानायग्रोनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायलांगोन आरो हेफाजाब होलांगोन मोसौनि थालांनो खोमा बे लावानो बायो जोंना भिडिअआ बे सप्तानि गेजेरावनो ओंखारसिगोन चेनेला फुंबिलि अफिसियेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय जायखिजाया उनाव मा खालामदों नै एक्टरा गाइसमोन मेकअप मैन अंजलि दैमारी साइसाना एक्टरा नुहां जादों साननैनि उनाव रिलिज जागोन मेकअप मैन आलायस्रि दैमारी बिथांनि बिउटि पार्लाराव जों दा मेकअपखौ खालामलांखागोन जाहाथे जोंहा थाब जाहैयो शुटिं खालामनो थाखाय रेडि जाबायमोन बाट अखानि थाखाय जों शुटिंखौ दसे दोनथ'नो गोनां जाबाय अखा हाबाय थानायनि थाखाय बिसोरो रिलिज बानायनो थाखाय नै रिहार्सेल होदों करियोग्राफार मेकअप मैन आरो एक्ट्रेसआ रिहार्सेल होगासिनो मालाय बापरे
जोंनि बे सुटियाव दं केमेरामेन हिसाबै कुमार दैमारि, मेकआप आर्टिस्ट आलायस्रि दैमारि, करियोग्राफार हिसाबै दङ जोंहा फंबाय बिश्वजित बसुमतारी, एक्ट्रेसआव दं मिनुथि नार्जारि आरो एक्टरावथ' आरो आंनो थाहैखाबाय। दा जोंखौ बिथां फंबाय बिश्वजित करियोग्राफारा जोंखौ मोसानाय फोरोंगासिनो, एक्टिं फोरोंगासिनो। दा बिथांनि फोरोंनाय लेखा जोंबो बिथांनि एक्टिंखौ जोंबो मोजांसिन देखायलांनो थाखाय जोंबो नाजागासिनो जाहाथे मोजां जायो। नैबे जाबाय केमेरामेन। नै केमेरामेना ओरैबायदि रिक्सनि जायगायाव थाहैनानै केमेरा खेबदो जोंनि थाखायनो ओरैबायदि हार्डवर्क खालामदो। नाय बिथाङा मोजां दंहैयो। नाय बोरैबा जुदि गारलांफ्लांबा मा जागोन। नै बिथाङा ओरैबायदि केमेरामेन बुंनांगोन, मानिनांगोन केमेरामेनखौ। नाय गाबलायथि जोंना रायलायफैनानै बारा रायबाय थानो दैमायाव गारनांगौ नै मबाइल माबा दंफां गायलायलायदो नै डेकोरेसन खालामबाय दं जोंहा लेट्स गो आरो भिडिअ नोंसिना माबायावरा इयो थारुन लाया गुन्दा लिटारावसो माबायदि थारुन नाय माने गोसो जादों थाबायनाया नै मा थाबायनाय एकदम सिम्पल थाबाय ओरै लासै लासै सिम्पल थाबाय सानल' नाङा आलु जोंनांगो मेगन सादो माने जौगाबाय देराना एबार बासो डाक्टरनाव थांनो मेगन सादोबा नायजाना फैनो मेगनजों गलांलायनो नाङो आलौनानै फुल एकदम जेरै आइ केसम जों जायगाया माने दहायनि बायदि जायाखै प्लेन थाबा जायगाया गल फिल्ड बायदिनो दैखो इखो सामथाया दहाय गैयामोन ओइ नुहुरला खोमसिसो आं बेखौबो नायगासिनो दं सामथायखौ दहाय लाखादोंमोन बायदि बारा बुंनाङा मोसौआ गल'ल' रायदो आसलते मोसौआ गल'ल' रायदोलै very outstanding, mind-blowing. Mind-blowing. So, what's going on here? Bumphongआसो थैलांबाय, इयाव सोलिगासिनो थेवब्लाबो। ओरैबायदि